फैगौ लोकसभा बिसायख'थियाव बिजेपि दोलोआ बिजाथि सायख'नायाव क'क्राझार बियाबाव आखाइ होआ। क'क्राझार लोकसभा एसटि बियाबा इउपिपिएल दोलोनि थाखायनोखा। क'क्राझार लोकसभा बिसायख'थिया इउपिपिएल दोलोआ देरहानानै बिजेपिखौ हेफाजाब होगोन आरो मिरुआवबो सरकार दागोन। बेफोर बाथ्राखौ बिटिआरनि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया बिजेपि आरो इउपिपिएलनि डिस्ट्रिक्ट लेभेल कोअर्डिनेशन सावराय जथुम हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङो। बिजेपि आरो इउपिपिएलनि डिस्ट्रिक्ट लेभेल कोअर्डिनेशन सावराय जथुम हाबाफारिया क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्स नब्लाङाव फैगौ बिसायख'थिखौ नोजोर होनानै बिजेपि आरो इउपिपिएलआ दिनै जिल्ला थाखोनि सावराय जथुमदों। बे हाबाफारियाव आसामनि मन्त्रि अशोक सिंघल आरो आसामनि मन्त्रि उर्खावग्रा ब्रह्म, बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिजों लोगोसे बिटिआरनिनो मावफुं सोद्रोमाफोर आरो राजखान्थिगिरि हान्जानि सोद्रोमाफ्रा बाहागो लादों। जिल्ला पर्यायनि जोंहा मोनसे जथाय सावरायथाय, बे सावरायमेलनि गेजेरजों जोंनि फैगौ एमपि इलेक्सननि स्ट्रेटेजिनि बेलायाव आरो जोंहा सिङावहाय मोनसे धोरोम दङ, इउनिटि माने मा होनो एलायन्सनि धोरोम। बे एलायन्सनि धोरोम बायदियैनो जोङो दिनै मोनसे जथुमदों। बाखि जेबो इम्पर्टेन्ट खोथा गैया। बिजाथिखौ लानानै सावरायनाय जागोन नामा? बिजाथिया बे जोंनि बिजेपि दोलोआ बेवहाय आखाइ होआ। बे माबाया क'क्राझार लकसभा समस्थिया एसटि समस्थिया जोंनि माबानि थाखायनोखा, इउपिपिएलनि थाखायनोखा खथाया। गतिके बेवहाय बेखौ लानानै सावरायनाय जानाय नङा। बे जोंनि हाइकमान्डनिसो डिसिसन जागोन। सोर बाहागो लागोन बिजेपिनिफ्राय? बिजेपिनिफ्राय अशोक सिन्हाल मिनिस्टार बिथाङा दंफैयो आरो जोंनि बिटिसिनि बिजेपि क'क्राझार जिल्ला चिरां जिल्लानि दं। बाखि जोंनिया चिफ सार दं आरो मानब गेदेर मन्त्रि इउजि ब्रह्म सार दं आरो इएमफोर दं। ओमफ्राय जिल्ला जोंनि स्टेट सेन्ट्रेलनि जोंनि लिडारफोरबो दं। बिजेपि आरो इउपिपिएल जथायै हाबा मावनायखौ लानानै माबायदि मिजिंथिदों? जोंहाथ' 100% जोंखौनो माने नैथि साननाय जोंहा गैयानो, जेरावहाय जों सरकार दाखागोनानोखा। बेनि बेलायाव जोंहा साननांगौ गैया आरो क'क्राझार लकसभा एसटि समस्थिनिफ्राय इउपिपिएल दोलोआ देरहानानै बिजेपिखौ सापर्ट होगोन आरो जोङो सेन्ट्रेलावबो सरकार दागोन। Good news for everyone. For the academic year 2024-2025, admissions to playgroup, nursery, LKG and UKG are underway at Vidyavili Kids School in Habubari, Kokrajhar. This Vidyavili Kids School has many facilities for students like smart class and daycare, indoor, outdoor game, art and craft workshop, playful learning, environment and dance room, modern teaching aids, audio visual room, good teachers, student one-on-one training on one language and speech development, experienced teachers, green knowledge. Why are you waiting for the admission? Call 6900 304050 for more details.